खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै जुलाइ दाननि बे 9 अक्ट'आव आं नोंथांमोननिसिम दिनैनि गाहाम खौरांखौ आरोबाव लाबोबावबाय। दिनैनि बे गाहाम खौरांखौ फरायनायजों लोगोसे आरो बिजिरनायजों लोगोसे आरो जों मिथिनानै लानि दिनैनि बे साना गोथार आगस्टिन जाव रंनिबो फिस्ट डे। बेनिखायनो दिनै अनदायग्राफोर दिनै बे गोथार फिस्टजों लोगोसे आरोबाव जोङो गाहाम खौरांखौ जों दान्दिसे फरायनि आरो बिनि उनाव जों बिनि बोसोनखौ जों आरोबाव खोनासंनि। दिनैनि गाहाम खौराङा होखानाय बायदि जेरै गोथार माथाइनि 10 बालाबनि 24निफ्राय लानानै 33सिम सोलोंग्राया गावनि फोरोंग्रानि सायाव नङा आरो लेङा गावनि बिगोमानि सायाव नङा। सोलोंग्राया गावनि फोरोंग्रानि समान आरो लेङा गावनि बिगोमानि समान जाब्लानो बिसोरो थोगौ। बिसोरो न'नि बिगोमाखौ बेलसेबुल होननानै मुंख'योब्ला बिनि न'निफ्रा बेसे मुंख' जासिनगोन। बेनिखायनो नोंसोरो मानसिफोरखौ दागि, मानोना नुजायाजासे मुंबो थाखोमानाय गैया आरो मिथियाजासे मुंबो मुंसेबो दोनखोमा जानाय गैया। आङो नोंसोरनो खोमसियाव बुंनायखौ नोंसोरो स्राङाव बुं आरो नोंसोरल' खोनानायखौ जेरावबो खोथाबायदो आरो मोदोमखौल' सुथानो हाग्रा आरो जिउखौ सुथानो हायैफोरखौ दागि, आन्थाय जिउखौबो आरो मोदोमखौबो नोरगाव नस्थ' खालामनो हाग्राखौ गिसिन। माने गर सरखाया गरसे फैसाजों बायजाया खोमा आरो नोंसोरनि बिफाया गोसो जायाब्ला बिफोरनि गेजेराव मासेयाबो हायाव गोग्लैया। आन्थाय नोंसोरनि खर'नि खानाय दोंफ्रोमाबो सानजाखाबाय। बेनिखायनो दागि, नोंसोरो गोबां गर सखानिख्रुइ दाम गोसासिन। सोरबाया मानसिफोरनि सिगाङाव आंखौ सिमान लायोब्ला बिनि लागै आंबो सोरगोआव थानाय आंनि आफानि सिगाङाव सिमान लागोन। आन्थाय मानसिफोरनि सिगाङाव आंखौ फोलाग्राखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव फोलागोन। बेनि फोरबोनि गाहाम खौराङा दिनैनि गाहाम बाथ्रायाव फोरबोआ जोंनि जिउआरि सखा एबा दाउसिन दाउलानिख्रुइ बेसेन गोसासिन बेखौ मिथिहोदों आरो इसोरनि मुङै एबा मोनफ्रोमबो मोजां हाबा मावनायाव जोंखौ गिनो नाङा होननानै बे मोजां सुबुरुन्थाय जोंनो होबावदों। जेरै थैनाय सुबुङा जेबो सोमावनो हायै, दोरोदनो हायै दिदोम, बेबायदिनो गिनायाबो थैनाय बायदि महर होयो, दलर थाहोयो। खायफा सुबुंफ्रा मोनसे हाबाखौ मावनायनि सिगां गोरोन्थिखौसो सानहरग्रोयो एबा बिजिरग्रोयो। गावनिनि सायाव सोरबा हेंथा बुंगोन नामा, जेबो मुलाम्फा जानाय नङा नामा, सोरबाफोर खहा खालामगोन नामा एबा गावनि सायाव दुखु मोननाय हाबा मावगोन नामा, बेफोर गोबां बेले बेजे सोबथुनायफ्रा फैयोब्ला मोजां मावनो सानब्लाबो मावनो आवगायबोआ। नाथाय जिसुआ जोंखौ गिनो रोङै जानो थिनदों। जों इसोरखौ फोथायोब्ला अब्ला जों माखौ गिनो नांगौ? मानोना फोरबोआ लागारबो जोंजों थायो। जों फोरबोखौ नागारब्लाबो बे जोंखौ नागारा। बे गावखौ अनग्रा फोथायग्राफोरनि आगानफ्रोमबो दिथा होयो। जों जेब्ला खैफोदाव थायो बे खैफोदखौ मिथिखागौ, अब्लाबो जोंखौ बियो अरायसम रैखा खालामो। बे गनायथावै जरासे सखाजों जोंनि जिउखौ रुजुनानै बानजायनो जाय जरासे सखाफोरखौ इसोरा जोथोन लायोब्ला अब्ला जोंनि जिउआरि बेसेन गोसासिन बेखौ इसोरा बांसिन जोथोन लानाय नङा खोमा। खैफोदफोराव जोंखौ रैखा खालामनाय नङा नामा? इसोरा जों सुबुं हारिखौ इसिग्राब अनो, मानोना बियो गासै बुहुमनि दंनाय मानिख्रुइनिफ्रायबो जोंखौ बांसिन अनबाय। गासै जिब जुनारनिख्रुइबो मानसि हारिखौ बियो देरसिन जिब सोरजिबाय। फोरबोआ जोंनो माखासे बोसोनथिनि गेजेरजों आरोबाव मिथिहोबावदों। सोरबा सोलोंग्राया सासे फोरोंगिरिनि मोजां फोरोंनायजों गियानि गुनि गिदिर सुबुं जानो हागौ, नाथाय अब्लाबो बियो गावखौनो सासे गिदिर मानसि जाबाय होननानै नेरगानाया एबा फोरोंगिरिखौ मान गैयै खालामनाया सासे सुबुंनि मोजां गुन गैयि आखुथायखौ मिथिहोयो। सासे लेङा सासे बिगोमानि अननायजों सासे गोनां गिदिर बिगोमा जानो हागौ, नाथाय गावनि दंनायखौ लानानै बै अनफरि बिगोमाखौ बावगारफिनोब्ला एबा मान होफिननो रोङाब्ला बेबो इसोरनि नोजोराव उदायले। गावनि फोरोंगिरि आरो गावनि बिगोमाखौनो गाज्रि राव
गाज्रि आखुथायजों बाहायफिनोब्ला बिसोरखौ मा होननानै मुंख'जागोन? जाय नख्रां आरो हानिनो बिगोमा एबा बे न'निनो बिगोमा जिसुखौनो बिसोर गाज्रि मुं सुनानै मोदायनि बेलजेबुल होननानै मुंख'जायोब्ला, बेखौनो मुंख'योब्ला, अब्ला जोबनाय सानाव फोरबोआ बिसोरखौ मा बुंगोन? बिसोरो इसोरजों बुंजागोन, फोरबोजों बुंजागोन, गोजान जा सैतान, आं नोंखौ सिनायथारा। बेनिखायनो फैदो जों रावखौबो गियाजासेनो, फोरबोनि रावखौ लाखोमा जासेनो, दोनखोमा जासेनो जोङो फोसावनि, मोदोमखौल' आथोन खालामनो हाग्राफोरखौ गियाजासेनो जेरै सायनानि गोथार आगस्तिन जाव रं बादि जानि। मानोना आन्दायगाफोर दिनै बे गोथार आगस्तिन जाव रंनि फिस्टिखौ जों मिथिखाबाय। गोथार आगस्तिन जाव रंआ सायनानि सासे दावहा नांग्रा बे सान्थ्रिमोन। बे पारिसपारेन मिशन समाजनि बिशप जन गाब्रिएल टरिन डुप्रेसेसजों लोगोसे दंफायोमोन। बिशप जन गाब्रिएलनि बेंजिङाव रुंसारि खालामजानाय समाव आगस्तिना बाप्तिस्मा होजादोंमोन आरो बियो 20 बैसो बोसोराव चाइनानि सासे ज'आकिम ह मुंनि प्रसारकजों बाप्तिस्मा होजादोंमोन आरो डायसिसनि दौरि बियो फसंजादोंमोन। बे गावनि लोगोफोरजों 119 सा गासै बुथारजादोंमोन 1815 मायथाइयाव आरो रुंसारि जादोंमोन। बिसोरनि गेजेराव सि जुजि मुंनि सासे 18 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो दंफायोमोन, जाय इनाय अनागारि सुबुंफ्रा बे गथ'नि आगदा आखाइखौ नायगा दानस'नानै आरो गोथाङैनो बिगुर खुनायनि थामथिम जानानै समाव बे हसि खावनानै बुंदोंमोन, आंनि मोदोमनि थुख्रा मोनफ्रोमबो आरो थैनि थरथिं गाफ्रोमबो नोंसोरनो मिथिहोगोन दि आं सासे ख्रिस्टियान। अब्ला फोरबोनियाव अनजाग्रा गासै फोथायरिफोर, जों गावखौनो फोरबो मुङै दान होनो हागोन बायदि एसेल' सैनांनाय फैब्लानो जों सैथोनि गोब्राब मोनो। नाथाय फोरबोआ बुंदों, गिनो नाङा, आं नोंजों लोगोसे दं, जेरै जिसे नाबिनि 47 बाला 10 सिरियाव। अब्ला अनजाग्राफोर फै, दिनैनि बे बोसोनखौ लानानै जोंबो जिउआव सोंग्रोनि, जों फोरबोनियाव गोग्गोम फोथायनायजों जों आवगायलांनि। गोजोन्थों।